आइफवालि पिकनिक स्पटनि अर्गानाइजार बिथां आदामोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर। आवाज इन्टिजों रंजानो गोसो दंना गैया? रंजानो गोसो दंना गैया? रंजानो गोसो दंबा खनसे बयबो आखाइ थिखांनो। आखाइ खबनानै हो। जय आइफवालिनि मास मोनसे रंजागोन जोङो। ना मेंगोन नोंसोर? मेंगोन? मेंगोन? मोसाफानोसै। मोसाफानोसै। रोजा रोजा साबायखर बयनिसिमबो। थारैनो मास मोनसे रंजायो नोंबो रंजागोन। जोबोद समायना नङासै? फैलाव गुवार जायगा, खोलो खोलो बार आरो बिनिनो सेराव मेंनाय गैया, बानाय गैया, स्राय स्राय बोहैलांनाय गोथार दैमा आरो सोरगिदिं बिफां लाइफां सारि सारि आरोबाव बिनिफ्रायनो नुहुरो साहाथिंजाय भुटान हाजो, हिमालय हाजोखौबो नुहुरो होनदां ना? आंथ' दिनैजों सेकेन्ड टाइम बेबो सहैबावबाय। दहाय एसे नुहुरदों आङो भुटान हाजोखौ, बेखायनो भुटान हाजो बुंबाय आङो। फैनो गोनां गोदान बोसोरखौ बयबो गाजा गोमजा रंजा बाजायै बरायनो हानाय बायदियै आइफवालि पिकनिक स्पटखौ अपेनिं खालामना होनायनि थाखाय अर्गानाइजार बिथांमोननिसिम खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ रायजोफोर। रोजा रोजा साबायखर। गोजाम बोसोरखौ बिदायनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बयबो गाव गावबागावनि लोगोफोर बा फेमिलिजों मोजाङै बिदाय होदो, मोजाङै बरायदो ना? जाहाथे जोङो आइफवालि पिकनिक स्पटआ जेरैबायदि समायना, बे समायनाखौ अरायबो जों समायनायैनो लाखिनांगोन, नंगौना नङा रायजोफोर? बेनिखायनो आंनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट, नोंथांमोना पिकनिकखौ जाफैयोब्लाबो जेन दाखोर दालाफोरखौ जेराव मेराव गारा आरोना। आं बेखौनो आसा खालामबाय नोंथांमोननिफ्राय डास्टबिनफोर होनाय थायो, बेफोराव नोंथांमोना दाखोर दालाफोरखौ गारबानो जाबाय। फैनो गोनां गोदान बोसोर 2026आ जेन नोंथांमोननि बयनिबो जिउआव गोजोन आरो जौगासारनाय लाबोयो, मावनांगौ खामानिफोरखौ मावफुंलांनो हाथों, बेखौनो आङो बयनिबो जानानै इसोरनि सेराव आरज खालामबाय। दा बांद्राय बुंबाय थाला ना मा होनो रायजोफोर? आरो आंनि अनगा गोबां आलासिफोरबो दंबावो। नोंथांमोना गोजोनदोंना गोजोनाखै? गोजोनदों। बिदिब्ला दा एसे गरम खालामसै ना मा होनो? बयनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयार। थेंक इउ। भइसआ गावनानै दङ, बुजुबाय थानाय जादोंमोन, बोरै खोनाखै आं मिथिला। मैसो गोनां बायदिबो खोनाबायबो जानो हागौ, खारन आं सिंगारबो नङा। जा फैयो जेरैबायदि भइस दं बिदिनो होनबाय दे रायजोफोर। थेंक इउ बयनिसिमबो, लाभ इउ अल, बाय बाय। सानसे एसे